हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो गोदान भिडिअजों बावहरग्रोलायबाय आरो आसा खालामो बयबो नोंथांमोनहा मोजाङैनो दं आरो बयबो आंनि भिडिअखौ नायलांगोन होननानै मिजिंथिबाय जोबजासिम आंहा भिडिअखौनो होनो हाथारला माथो लोगोफोर दिनै एसे भिडिअ खालामना दोननाय दंमोन बेखौनो होसाबनोसै आङो दख'ना जि गांनैसो लानो होननानै सापरि थांबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो नायलांदो बे गस्लाखौ नायदोंमोन आरोना आं मोजां नैबे दख'नाखौ लाबाय ओमफ्राय बेखौ लाबाय ओमफ्राय गस्ला गांसे लाबाय ओमफ्रायो नैबे दख'नाखौबो लाबाय आरोना ओमफ्राय नैबे गामसा लाबाय ओमफ्राय नैबे फास्राखौबो लाबाय आङो दानो रोङा ओंखायनो बायनानै गानाबा उफाय गैया फैसाबो गैया ओमफ्राय मोजां दामिकनिखौ बायनो बेखौनो बायसाबबाय आरोना मानि खादों नै जोंहा मैगं खादों एबार फार्स्ट आलुजों जानाय लकेल मानि देखा मानि खानो रोङालै खालामदोंमोन ओइलाय इयाव दं सिखा दंब्रा इलाय मानि मुनिखौ बोसोराव खनसेबाबो जाखानांगौ